आंहा सासे गोसो थोनाय सिख्ला दङमोन आरो बेखौ आं दाबो मोजां मोनो बेखौ आं दाबो गोसो थोयो बे सिख्लानि मुङा रजेमोन दा बुंनांगौ बाथ्राया नैबेसो बे दाजे आं दाबो जे बेखौ मोजां मोनो एबा गोसो थोयो बे बाथ्राखौ जाहाथे नोंथांमोना हौरै जोंहा हम मिनिस्टारनि खोमायाव दैथायहरा बिसो आंनि खावलायनाया आरो नङाब्ला आं दरजाबो खेवजानाय नङा गेटनिफ्राय हाबनोनो मोननाय नङा बे आरो बेखौ आं मोजां मोनो
गोसोनि मेगना गोसोनि मेगना रोजे देखो मजा मन मोरा रोजे देखो Good